लांबाय जोंनि बरफखौ लांबाय नै हम लोग को फेक इनकम किया जा रहा है। हम लोग को अधिकार चाहिए सर। हम लोग अधिकार के लिए हम लोग भारतीय है क्या? हम लोग को हम क्या भारतीय नहीं है क्या? हम लोग को क्यों मारते हैं? बिना दोष से क्यों मारे हम लोगों को? We are the citizen of India. That's why we are coming here in India. हम लोग को सजा के मारा जाए, कॉन्ट्रैक्ट करके हम लोग को मारा जा रहा है। आज हम लोग दिल्ली में आया, हमको धरना लेने के लिए यहाँ अपना अधिकार मांगने आया, लेकिन हम लोग अरेस्ट किया जा रहा है। हमको परमिशन था, परमिशन कैंसिल किया गया। क्यों किया? We are fighting democratically. We are fighting for physical movement. हम लोग को We are not Pakistani. We are the citizenship of India. Don't do like that anymore. We are not demanding the land of others. Muslim is our blood. No Muslim, no race. The government of Assam has killed many innocent youths. They raped our brothers. They killed our brothers. But still, our separate state demand is not granted. पुलिस ने क्या कहा है? क्यों पुलिस ने यह कहा है हमको ऑर्डर दिया गया है। पुलिस ने यह कहा है हमको ये पावर दिया गया है अरेस्ट करने का। ये बोल रहा है परमिशन कैंसिल किया गया है। क्यों किया? क्या हमरा को अधिकार दिया? हमको जीने का अधिकार दिया क्या? The Assam government, the council government of Assam has ordered the home minister to stop our demand. This is democracy. आपको डिटेन करके ले जाया गया, क्या मांगी थी आपकी सरकार से? We are demanding the government of India. We are demanding the government of India. Please give us what is ours. Please give us. Please give the demands that we are demanding. Please provide us separate state. Please provide us with separate state, which is the long-standing demand of the Bodo people. We are demanding since 1967, but the government failed to provide us the separate state, which is the long-standing demand of the Bodo people. Instead, the government of Assam, they kill many Bodos and youths. They rape Bodos women, but still they are suppressing, they are oppressing us. But no one can suppress us. लाइव रन जे नोंथांमोनखौ जे बेबायदि अन्याय खालामदों दिनै जोंनि भारत सरकारा दिनै पुलिस बाहायनानै जोंनि जे आन्दलन आदाला रायजो सोरजिनायखौ दिनै बिथांमोना फेलें खालामनो नाजादों। जोंखौ दिनै जनता दिनै खालायहोआखै, हम एरेस्ट खालायबाय। नाथाय जों बेखौ गिया, भारत सरकारा सोरनि षड्यन्त्र लानानै सोरनि फाव फान्दायनायाव खोथा लानानै बिथांमोना मावदों। जों बेखौ दिनै जोङो गिया, बेखौ जों मानिया। जेब्लानासिम आलादा रायजो मोना जोंनि मुभमेन्टआ थांबाय थागोन। जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि हाय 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 हाय
बाकी जो स्टेट गवर्नमेंट मामले में जो सेंट्रल गवर्नमेंट से कभी बात की हमने हमारा जो टाइम है और काफी लोगों ने बात किया हमारे को बात किया लेकिन हमको जितना भी दिया धोखा ही दिया हमको सिर्फ धोखा के नाम पे जा रहा है महिला काफी 200 से ज्यादा है महिला 200 से ज्यादा काफी है हम लोग को हम लोग 200 से ज्यादा है हम लोगों को मतलब ना तो हमको रहने का सुविधा ढंग से दिया गया हम लोग को दिल्ली के अंदर में होटल से हमको जबरदस्ती हमको होटल में रहना पड़ा हमारा जो परमिशन था बोडोलैंड गेस्ट हाउस में वो भी कैंसिल किया गया है हमारा ये बहुत दुख की बात है अपना ही बोडोलैंड गेस्ट हाउस क्या रहेगा आगे का स्टेप क्या आगे का हम डिमोक्रेटिक के लिए हम फाइटिंग करेंगे हम धरना दे जब तक हमको नहीं मिलेगा स्टेप तब तक हम लोग लगातार धरना देते रहेंगे हम आंदोलन करते ही रहेंगे जब तक जान है तब तक हम लोग लड़ते रहेंगे बे जाथाय जानायनि सायाव मा बुंगोन बे जोबोद दुखुनांथाव जों दिनै जन्तर मन्दिर दिल्लीयाव धरनानै फैदोंमोन जोंनि पारमिसना दिनै 10थानिफ्राय 4थासिममोन नाथाय जोंनि पारमिसनखौ दिनै केन्सेल खालामबाय मा दायनि थाखाय जों मा दाय मावदों जोंनि हारिनि जों बड'लेण्डखौ फिसिना दिनै जों बैयाव फैदों जों मा दाय मावदों जोंनि पारमिसन जों भारतनि मानसि नङा नामा जों गुबुन फोलेरनि मानसि नामा जोंखौ मानो बेबायदि डिटेन खालामदों जोंखौ मानो एरेस्ट खालामदों सोर मोन्थाय होदों बेबायदि जोंनि मोन्थायखौ जों लानायाव होबथानो जोंखौ दाउ सैमा अमा बायदि दिनै जोंखौ गावथारगासिनो दङ जोंनि बिदा फंबायखौ गावथारगासिनो जोंनि बिनानाव बिब'फोरखौ जों रेप खालामगासिनो दङ बेबायदि मोन्थायखौ सोर होदों इन्डियान सरकारनो जों बिराद दुखु दिनै जों मोनसुवा दिनै जों लिगेलि जोङो फाइन खालामनो फैदों जों लिगेलि दिनै जों धरना डिमोक्रेटिक जों दौनानै फैदों नाथाय जोंखौ मानो बिदि एरेस्ट खालामनांगौ जोंनि केसखौ मानो सोर बे इसोरखौ सोर बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरनांगौ आरो बेनि फिननायखौ गोख्रै लानांगौ जा रायजोजों जोंनिखा बे रायजोजों जोंनिखा जों जोंनि जाखागोन जाय We want Bodoland! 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 No Bodoland, no rest! No rest! No rest! Our demand is legal demand! Legal demand! Legal demand! No Bodoland, no rest! No rest! No rest! Jai Guru Harini! Jai Guru Harini! Jai Guru Harini! Divide us up! Divide us up! No Bodoland! No rest! No rest! No Bodoland! No rest! No rest! Jai Guru Harini!
मेरे हम लोग अच्छे से रखो यार
दा नोंथांमोनखौ बेबायदि लाना थांबाय दा मानि थाखाय बेबायदि जादों होननानै मिथियो जोंखौ फाव फान्दायनानै बेबायदि खालामनानै होनाय जाबाय जोंनि आसाम दैदेनगिरि सारमोनखौ जोंनि बे दिल्ली पुलिसा थिखोनानै लांदों गंब्रै गंबासो बाससिम लानानै थांबाय रायजो राजाफोर दा बेयाव जोंबो थांनो ओंखारदों दा जोङो मा खालामहरदों जायो मा मा फिथाइ मोनगोन बेखौ जोङो नोंथांमोनहा नेनानै थादों थेंक इउ जों बर' हारिया थांनानै थानांगौब्ला मोनसेल' जोंनि बिना लाबाय थां लोगोआ दिनैनि जे बेबायदि पुलिसफ्रा गोबाङैनो बेबायदि जोंनि बर'फोरखौ लाना थांबाय बिनि सोमोन्दै मानि थाखाय बेबायदि जादों बे जा जों जे बड'लेण्ड रायजो बिदों बे बड'लेण्ड रायजो बिनायखौ आसाम सरकारा सैथो खालामनो हायाखै ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि माखासे दं बड'लेण्ड नाङा होनना बुंनाय बड'लेण्ड नांला होननानै जुक्ति खालामना थांनाय बिसोर सैथो खालामनो हायाखै बिसोर प्रेसार होबाय थादों बे पारमिटखौ होनो नाङा बिसोरखौ बे धरना होनो नाङा होनना बुंदों दा दिनै धरना बिराद गिदिर मोनसे मेसेज धरना बे धरनाजोंनो बर'फोरनि बड'लेण्ड रायजो बिनायनि दाबि बे दाबिया मोनसे मेसेज फैबाय दिल्ली सरकारा दिनै बुजिबाय दिल्ली सरकारा मिथिबाय जे बड'लेण्ड रायजो नङाब्ला जे बर'फोर बुजिना बेखौ मिथिजोबबाय दा बेखायनो जोंनि बे दाबिखौ जाहाथे दिल्ली सरकारा मिथिया बेनि थाखायनो आसाम सरकारा जोंनि बे धरनाखौ होबथानो नाजादों बे आसाम सरकार नङा जोंनि माखासे जायफ्रा बड'लेण्ड रायजो नांला होनना बुंदोंमोन बड'लेण्ड रायजो नांला होननानै फाइनाल सलिउसन कमप्लिटेड सलिउसन जाबाय बिटिआर होनना बुंदोंमोन बिसोरनो जोंनि बे धरनाखौ बाधा होनो थाखाय प्रेसार होदों आरो बे प्रेसारावनो जोंखौ हारजों Jadi Inggris itu terjadi kok tinggi pada nanti orang kapan sih di kalah kan sini yang lakukan mana masih tinggi main loh tapi tunggu laptop di kolom presiden secretary CSU secretary